सिरि बुंखोमादों हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय चैनल लोगोफोर जोङो दायो ओंखाम जाखां आरिखां दसे शिवरात्रि फुजा नायनो नागिरदों दसे मिठाफान जाना फैनोसै ओंखाम जाखांनायनि ओमफ्राय नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट दंबा आंजों लोगोसे नायफालांबाय थादो नाबा बुङो थौदो बिदिब्ला स्वेटार गानाखै होननाङा दे आं स्वेटार गानदों नै सिङावसो गानदों आं गस्लानि सिङाव स्वेटार गानखाबाय ओमफ्राय सायाव नायबा स्वेटार गानाखै बायदि नुयो आरो ओमफ्राय बिदिबा जोङो दायो थांबाय फाइनालि जोङो मोनफैबाय नै फुजायाव बिराद मानसि आन्जलि इउटुबारखौ लोगो मोनदों नै जोंहा आन्जलिनि चेनेलाव थांनानै नायदो बिराद बिउटिफुल का मानसिया आन्जलि ब्रह्म आन्जलिनि चेनेल मिथिबायना नायनो दाबाव ओमफ्राय दायो लटारि खेलासो जागासिनो दा कालसार जाथ'वाखै आरो लटारि खेला जागासिनो ओमफ्राय दायो जोङो बैथिं थांनोसै थ' नायदो गाइस बाबा शिब मन्दिरा नैबेनो ओमफ्राय आं हाबबाय थायासै माने आं एसे बेदर जानानै फैबाय नालाय ओंखायनो आङो हाबबाय थायासै आरो ना मन्दिराव थेवबाबो आं नोंसोरनो देखायनाय जाबाय आरो नै बे भिडिअ बोरैबा गोसोमसो नुयो फोथा गोजाखौ ने मोना नालाय एसे बोरैबा नुदों नै खोमसि खोमलाव दाबो जेबो जाथ'वाखै जोङो दहायनो फैबाय आरो फैनानै दा जेबो मोसानायबो नुथ'वाखै ओमफ्राय दा सिंगार दङ सिंगारनि नामा मा नामलाय हो माबा जेसि नार्जारिखौ जोङो नायलांथारगोन सिंगारखौ बिनि खननायखौबो दा नोंथांमोननोबो जोङो देखायलांबाय थानोसै ओमफ्राय नायबाय थाबानो जाबाय दे दखानफ्रा बारे जोमग्राफोरबो दख'नाबो फानदों मालाय कारबार साराय आंखौ खोमसियाव खारजोबथारो मिठाबानफ्रा नै आया आंनावसो दङ नै फना ओमफ्राय दा मा जाबावनांगौ फै फैलाय ओरै फै ओंखाम जाखांनानै गय जानो फैखानाय नालाय मिठाबान जानो फैखानाय मिठाबान बानायदों सासेयाव गिदिर लानानै जानोसै वा जादो दे जादो आयो सारखौ लोगो मोनदों हा आंनि बोराय ओमफ्राय आं मुसब नालाय गैया बिसोर थांबाय दहाय सानाव फैदोंमोननो सोरजों रायलायदोंब्रा हा आरो नायनि नामखौ नायनि माथो हिन्जाव बायदि सोंदों आं नामा मा नाम बेलाय मा नाम बेलाय नामखौ नुवासै आङो थांसै थांसै थांगौ दासो सफैदों जों ए माथो साफा जाबायब्रा बोरायदों हा बोराय नुवाखै सेंग्रासिनसो जाबाय माखौ आं हरसै मिठाबानखौ नोंसो हरसै होनबालाय दे होनबालाय जों जादो ओंखाम जाखांनानै मिठाबान जानो होननानै फुजायाव फैखानाय ना ओमफ्राय जाबाय आरो सेंग्राफोरा मैया नागिरदों नामा मैया मोसाग्रा थांदो
जाहाथे आफादनि जानानै बेखौनो खावलायना जिरख' फुजा नायनो फैनाया खावथं जिरायजोब्बाय जोङो नै सियार बाहाग मोनाखै थारमाने ओमफ्राय नै खावथं जिरायजोब्बाय मेदाम मोजां नुदों माथो साहारायाबो थांखो साहाराया बोरै बिनायजों अन्जलि जिरायनानै दं दायो जोङो जिरायनानै दं दाबो मेथाइ खननायखौ नुवा नेगासिनो जिरायनानै ने बालायलायबाय दामजाया हाग्रायावनो नै दामफ्ले होखाबाय जों ओमफ्राय मानसिफ्रा नै अनेक मानसि मेरा दिल ये पुकारे आजा भिडिअ लागासिनो नामा नै भिडिअ लागासिनो ओइ दासो फैदोंना दहायनो सिनायनाय गोजाखाहाय खाथियावनो नालाय जोंनि खाथियावनो उदालगुरि दांदुफुरावहाय फुजाया मिथिबाय लोगोफोर गसाइगावनिफ्राय फैदों जेसि नार्जारि बिथांखौ स्टेजआव जौसाङाव लाबोनो सानदों आरो बिनि सिगां जिहेतु जोंनि दामगिरि बिथांमोनखौ सिनायथि होनो सानग्रोदों गिबियावनो दङ जोंहा राजिब डेका किबर्ड आर्टिस्टआव बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों बरायनो लाबाय गिबियावनो दङ जोंहा राजिब डेका Rajiv Deka, keyboard artist. Bini unaw dong jaha lead guitar-aw Jacob Deimari. Lead guitar-aw Jacob Deimari. Bini unaw dong jaha Porang Tamoli drum-aw Porat Tamoli drama, Bini unaw dong jaha Anupul Rabha flute, Sungau, Anupul Rabha, Bini unaw dong jaha John Deimari dholak, John Deimari dholak, Bini unaw dong jaha Ringsar Brahmo bass guitar. Boy bakai kumna lagi first dream Benny kapan? Daya situ dunia lasi. Jesse Narzari, selamat. Foto deh, mereka bisa sabsin bau. आरो लोगोसे दंफायो जाहा जेसि नार्जारिजों बिनानाव मोसाग्रा बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो लाबाय आङो मोनसे कुइसन सोंगोन आरोना जेसि नार्जारि जेसिनि फुल फर्मआ मा माने जेसिनि फुल फर्मआथ' दा जेसिखौ आं सर्ट नेम दोनदों आरोना आंनि नाम होननानैहाय So जेसिनि फुल फर्मआ जाहैबाय जय ओमफ्राय सरन होनो आरो जय सरन नार्जारि जय सरन नार्जारि बिथांनिसिम गोबां आखाइ खबनाय रायजोफोर बिथाङा बिराद गोजाननिफ्राय फैदों गसाइगावनिफ्राय आरो उदालगुरियाव जोंनि दांदुफुर गामियाव सिख्लाफोरखौ मोजां नुदोंना नुवाखै आं
आंथ' खोनादों उदालगुरिनि सिख्लाफ्रा जोबोद मावनायावबो दांनायावबो आरो देलायनायावबो एक्सपार्ट होननानै नंगौना? सिख्लाफोर फट'आव जेरै ना मोखाङाव बिनिफ्राय साबसिनबाव आरो गाराङाथ' गारां ओरैबायदि मोजांखा आरोना स' अल द बेस्ट फर योर पारफरमेन्स स' गिबियावनो दिनैनि बे मोनाबिलि समाव नुजाफैनो हानाय उदालगुरि सेंग्रा सिख्लाफोर Goodbye, goodbye, I'm